नै लोगोफोर मोनसे खोथा आं नोंसिनि सिगाङाव बुंनो दै लोगोफोर ओमफ्राय माबा आंना बोराया आङो टिंक्लियाव फैसा जमा दोनबाय थादोंमोन ना गय जानानै गाबलांजोब्बाय ओमफ्राय टिंक्लियाव फैसा जमा दोनदोंना ओमफ्राय बेखौहाय नागिरगासिनो आरो बियो अबाव दोनदों साला नोङो बिदि टिंक्लियाव फैसा दोननानै आंहा फैसायानो थाला खरस जाबाय थादों इदि फैसा जमायबा फैसा थाया आं इदिया नङामोन होननानै बुंगासिनो आरो ओमफ्राय नागिरगासिनो ओमफ्राय आं मोनाखै आरो जि खनायाव दोनखुमादों आं लोगोफोर टिंक्लिखौ सिफायनो नागिरगासिनो आरो बियो ओमफ्राय आङो बेखौ जुन ना जुलाइआव दोनदोंमोन आरो ओमफ्राय सोनोबो हायासै आं दा माने दोनखुमाबाय थानांबाय नालाय सिगां दोननायानो बेसेबां जाखोथाय मिथिया ओमफ्राय बिदि टिंक्लियाव फैसा सोबालायनो आखायाव फैसा थायानो ओंखायनो गाहा फैसा गैलानो लोगोफोर ओमफ्राय दा र' इदि नागिरगासिनो आङो दोनखुमादोंना दा खोन्थागोन र' लोगोफोर ओरैबायदि खनायाव हेब्रेनानै दोनदों आं लोगोफोर मिथिबायना नङाबा आङो नै बैयावसो दोनोमोन बेयाव दोनदोंमोन ओमफ्राय बेयाव दोननाय समावलाय जेबो होनाखैमोन आरो ओमफ्राय दा गाहा फैसा एसे खम जादों नालाय आखायाव बेखौनो होनगासिनो साला नों इदि टिंक्लियाव फैसा जमायनानै आंना आखायाव फैसायानो थाला होननानै बुंगासिनो आरो नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरलाय आंनो नंखाय बाथ्रा बियो ओमफ्राय दा आङो लेंहरगोन आरो लोगोफोर बेखौ माबायदि खोनासंनो फैदों खोमा मानसिया लेंहरगोन आं ओमफ्राय दिनै आं देख्रुब होनसै आरो लोगोफोर बेसेबां जमा जादों ओमफ्राय आं मबाइल बायनो होननानैसो जमायनानै दोनदों आरो ग्रुपनिबो राननाय एसे दङ बेखौबो दोनदों आङो ओमफ्राय दा मबाइलखौनो होथारा इयो आंनो मानो मबाइल नांगौ मबाइलानो दंखायो होननानै ओमफ्राय आंना भिडिअ खालामनो मोजां जायाना मबाइला ओंखायनो आं एसे मोजां बारा दाम गोसा नङाबाबो एसे 20नि एसे गोजौसोनि लानो सानदों आरो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो जमायथाबनानै दोनगासिनो बाहायाखै आरो ओमफ्राय दा आंनि दरमा मोनबा आङो बे दरमाखौ लगायनानै बायगोन सानदों ओमफ्राय होगोना होआ मिथिया मबाइल बायनो होनबाथाय बिराद रागा जोंयो मानो नांगौ मबाइलखौ होननानै आरो अब्ला आं लेंहरनो दै लोगोफोर नोंथांमोननो खोन्थागोन आं मायाव दोनखुमादों देखायग्रोनि र' लोगोफोर बेहायसो दोनखुमादों लोगोफोर बिसनानि नैबे बिसनानि नैबे बक्सआवसो दोनखुमादों र' फन रायलायगासिनो नैबेयाव हाबानि गिफ्ट माबा माबि दं आरो लोगोफोर बुंजासे फुलनो ओमफ्राय नैबे सिङावहाय दोनदों आरो आङो दा बे फैबा बख'गोन आं र' लेंहरनोसै आं र' एबार जेखे जेखे फैलाय जेखे होनो आङो जोंखांखाय नामखौ सर्ट होनो लोगोफोर जोंखांना नामा ओमफ्राय जेखे होनो जेखे माबार फै आंनो मबाइल होआबाथाय थैनोबो मोनखाया नोङो आंनो मबाइल होआबाथाय थैनो मोनखाया नागिरनाया दे नागिर थस फुलायलायना नागिरगोन आरो दे नागिर आंनो मबाइल होआबा आङो नोंनो बाहायनो होआ आं मबाइल बायनोसो जमायदों बुंखादों आं नैखौ बोखार जागोन जागोन नोंखौ प्रमिसबो बुंखा समबा मबाइल बायनो जुदि होआ आं देख्रुबनो होआ बुंखाबाय आं होनलाय होगोन ना होआ बुंलाय आइफन बेटा नायलायसै नायनाया रेकर्ड खालामना लाखिगोन आं बुंखा रेकर्ड खालामना लाखिगोन आं आंनो मबाइल होगोन ना होआ बुं दाना समाय लाबाय 2050 आव आइफन बुरिनानै फैगोन आङो 2050 आवसो आइफन होगोन लायनो आंनो बे समाव बिराद मालिक जासिगोन नामा नोङो जि रायलायो सोर हमनाय नङा बिदि थिंखियाव फैसा दोनबा फैसा गैयि जानाय गावहानि जेबो फैसा गैखाला ओमफ्राय आंहासो दाय जादों मायाव हैनो लाजिबाय आं नोंनो हैनो होननानै आं होदों नामा हाथुरालाय नांदों खुब दोनगोन आङो आंनो होआबाथाय बैयाव दोन मोजां दोन खम देखा गैजा खम फैसा सोनानै दोनखुमाबाय थादों आङो आयौ देवबाराव जोनोम जाया नामा सोरबा जि आराम दानख'बाय नालाय आयौ थावथावनो आंहा जमायबावनो नागिरदोंमोन जि जाद जाद होनबाय थायो बियो गानैल' जायो नामा दे सान दे आंनो होआबाथाय नै हानांजोब्बाय नामा सेस नोंनि फैसालायनो लाजिथारा नोंनि फैसा नामा नोंनि फैसा नाम लिरनाय दङ नोंनि फैसा
बेखिनिया मोनबाय थाइनै थाइसे थाइबा 10 थाखा फैसा गैजालायै बिदि खनथुमलाबायबाय थादों ना होनखानो मोना दे बे गाबोन थांगोन आं मिथिया गाबोन नांखागौ आंनो मबाइल 30 आं बायदि 40 बेसेबां इयो थाइनैया 40 नैयाव हिसाब जागासिनो जोंहा फैसाया बे थाइसे मिथिगौ हिनजावफ्रा माबायदि फैसा लाखुमानो हायो नाथाय उनावहाय हौवानोनो गथायनानै होफिनो ओंखायनो थाब हाबा जानांगौ हिनजावफ्रा बिराद फैसा सेब लाखियो 30निफ्राय नों आइबो सानो बेसेबां मोनसे सारप्राइज दंबावो दे ओइयाव मोनसे बावसो दांहरलाय हरकेसखौ दांहरलाय हरकेसखौ जि अस्टार इयो इदियाव जि स्पिडखा खामानि मावनायाव इमान सा थफ्लासे गानो सनासै बेलेगसो इयो अ बेनो बैनो गोलावा अ इयो दोनहरदो गैला जेबो गैला दोनदो बा बिदिसो होनदो आंनि फैसा जाबाय आयै गावनि फैसानो ग्रुपनि राननायसो आं एम्मान आवथायनानै दोनदों मिथिबायना नांगौबा बाहायखायाखै आङो नायलाय साननाया मोनसेबो लाखुमानो हाया नोङो भिडिअ खालामजोबखादों मोनसेबो लाखुमानो हाया नोङो भिडिअ खालामजोबखादों दोनथ'ब्रा 200खौ बेसेबां दं 5000 15,000 दङ 15,000 दं जि बारासो गालांनानै सानगोन दे इयो हाजारसो सानोबा गांथामसो हरग्रोखायो 12 ओमफ्राय 6 गांब्रैसो हरग्रोखायो हाजारसो सानोबा नुवाखै नोङो रेकर्ड दंजोबो 2 3 4 5 6 7 8 9 10 1 2 3 4 5 6 7 8 9 10 bisa 1 2 3 4 oh 12,000 ini bisa dong bisa kasih selesai 15,000 bisa salam sini ini yang fisiya kami ya untuk kos mau nih fisiya nih jibur yang terbaik tingklinya baik आं दरमा लाबोखुमादोंमोन लोगोफोर ओमफ्राय जमायदों इखौनो दोनदों फैसा सानग्रायाबो रोंलायबावा नाथाय मानिबा दहायनो 15 ओंखारखादों ओमफ्राय आं 10 होदों 25 जाया दहायनियानो 15 खा थगायनाङालाय नोङो बोरो बाखियावबो थांजोबखो दहायनो 15 होदों ओमफ्राय आरो आङो 10 होबावदों 25,000नि बारा जानांगौ 1 2 3 4 जाया नोंमायावबा आङो फैसा लायगौमोन आं गाइब खालामबाय मा आं बार सानजोब टटेल सानजोब गासिखौबो इयावनो खायखियानो गासिबो इनिखियानो ओंखायनोथ' ज' दोनजोबदो मबाइल लायनांगौ गाबोन लायगोन मेलायाव आं मिथिखाया नायलाय माबायदि होनो दे बुंलाय लाया होनलाय देलाय नुवाखै 1.5 लाख बेटा आं मिथिया गाबोन जायखिजाया मेला मोनहैनांगौ लायनांगौ आं जायखिजाया आंनिखौ लाफिनसै मिथिया थाइबा गांथामा होलाय थाइबा गांथामा गावनिलायनो नै लोगोफोर मा बुस्थु बियो नै थिंथिं खालाय जि बुरजा खाना लाबोबाय आं मटर खाना सोर जायो खोन्थावलाय लोगोफोर गोदो जि जाखायोमोन जों उन्दैयाव ओइयाव मटर खाहैदोंमोन आङो ओइयावहाय ओमफ्राय बेखौनो नेनानै लानानै फैबाय आं थिग जानोसै दा रुनानै दानि गथ'फ्रा जानो रोङालै बेखौ जोंसो जायोमोन गोदो बिरादनो मटरखौ हांनाबा दुगैनो फैलायबाय नै दंग' दुब्लि गेजेर ओरैबो सासेया बैग्रि खाहैदोंमोन नै
दुगैनोसै र' गालागाव रुगासिनो लोगोफोर आं दहाय खानाया दुगैनो थांनायाव खानानै लाबोनाया मोनबायानो मटरबो होफादों नै मटर बिराद गोथाव मोनो इदियाव रुनानै जाफानो जासिगोन आरो माबाजोब्बायानो मोनबाय जानोसै बोराय बुरि रावबो जाग्रा गैया जि साफा नुखादों गोथाव मोनदों आं संनायखौ जानानै गोथाव मोनदों मोनजाबा गोथाव मोनो मोनजाबा थाव होनदो जि मोजां नुखादों नै इमान गोबावजों दिनैसो आयौ गोदोनिखौ गोसोखांलायदों आं ना लांनो फैग्राया सोरहानावबा सोरहानाव मादै सोरहानाव नायाबा अ मुलि होयोना होआ ना बायनानै लायनाया मा नायो रौ ओइ मोनसे सिखाजोंसो मोजां जायो